खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं भारतआव JN.1 रोखोमनि 21 केस मोननाय जादों। मख'नो गोनांदि केरेला, महाराष्ट्र, झारखन्ड आरो कर्नाटकजों लोगोसे माखासे रायजोफोराव सानफ्रोमबोनि पजिटिभ हारा बांनाय नुनो मोन्दों। थांनाय सप्तानैयाव सा 16 कभिड-19 जों सोमोन्दो गोनां सुबुंफोर थैदों होनना मिथिनो मोन्दों। मिरु सावस्रि मन्थ्रि मनसुख मांडभियाआ कर'ना जिउसानि जाखांफुनाय हारिसाफोरनि फारसे सांग्रां थानायनि गोनांथिनि सायाव गोसो होनानै हादोरनाङै सावस्रि सुबिदाफोरनि मोनसे नायबिजिरनाय हाबाफारि लादोंमोन। केसफोरनि बांनायनि उनावबो 92.8% सन्देरजानाय सुबुंफोरा हम आइसोलेसनआव थानायजों लोगोसे देहा फाहामसालियाव थिसननायनि हारआ दिदोम जानानै दं। नीति आय'गनि सोद्रोमा डक्टर बि.के. पलआ मैया बुधबाराव बुंदोंमोन दि हादोराव दासिम कभिड-19 लेङाइ भेरिएन्ट JN.1 नि 21 केस मोननाय जादों। गिनायनि जेबो गोनांथि गैया होनना गोसो होनानै पलआ बुंदोंमोन दि भारतआव बिगियानारि सुबुं समाजआ गोदान रोखोमखौ खाथिनिफ्राय नायबिजिरगासिनो दं। बिथाङा रायजोफोरखौ आनजाद नायनायनि नाजानायखौ गोख्रोंसिन खालामनो आरो नायगिदिंनाय खान्थिखौ गोख्रों खालामनो खावलायदों। नैथि रादाबाव दं सोनाब बेंगलनि सिमा ओनसोलाव मोनसे दुखुनांथाव जाथायाव मिथिनो मोननाय बादिब्ला आसामनि क'क्राझार जिल्लानि सासे लाइमोन आमिर उद्दिन मियाआ मोनसे सोमोनांथाव आरो दुखुनांथाव जोबनायजों मोगा-मोगि जानांदों। बे दुखुनांथाव जाथाया बेलासिनि 4:30 रिंगासोआव जादोंमोन, जायनि जाहोनाव ओनसोलाव जेंनाया बांदोंमोन। सासे मिजिंगोनां अन्थाइनि अन्थाइ फालांगिरि आमिर हुसैना सोनाब बेंगलनि सासे JCB अपारेटरजों दुंहाव बाथ्रा दान्थेलायनायनि उनाव हरखाबै गावनि जिउखौ खोमानांदोंमोन। अजद होजानाय दायनिगिरि, जायनि सिनायथिखौ मृणाल उर्फे मृदुल होनना मिथिनाय जादों, आमिरनि रुंसारि जानायनि सोरगिदिं थानाय थासारिफोरनि सायाव सायख्लुम खोख्लैनानै मायाबि जानानै दं। दुखु मोननाय नखरनि सोद्रोमाफोरनि बायदिब्ला JCB सालायगिरिजों नांज्लायनाय समाव आमिरनि जिउआ हरखाबै दानस'जादोंमोन। बेंगल पुलिसआ आखाय होदोंमोन। आमिरनि जिउ गैयै गोथै सह'खौ बोखांनो हादोंमोन आरो आलिपुरदुवार जिल्लानि कामाख्यागुरिसिम लांदोंमोन। बेफोरबादि नाजासेयावबो नुजाथिनाय डक्टरा बिथांखौ सौफैनाय समाव थैबाय होनना फोसावदोंमोन, जाय बिथांनि नखरनि दुखुखौ गोख्रोंसिन खालामदोंमोन। बे गिख्रंथाव सौग्रावलायनायनि थांखिया अन्थाइनि अन्थाइफोरनि थाखाय रां होनायाव गोरोबलायै नुनो मोनो, जाय आमिरनि फालांगिनि मोनसे गोनांथार बिथिं। जायगानि फुंखाफोरा सुबुरुन होयो दि नांज्लायनाया बांदोंमोन, जायनि जाहोनाव जाथायफोरा सोमोनांथाव महर लादोंमोन। दुखुनांथाव जाथायखौ नुनानै आमिरनि बिबथैया फोरमायदोंमोन दि JCB जावखांग्राया उनथिंजायनिफ्राय लाइमोन फालांगिरिखौ हरखाबै गाग्लोबदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं मैया तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन दोलो आरो आफादफोरनिफ्राय BPFआव हाबनो थाखाय बरकाता दुर्गा मन्दिर फोथाराव गोबां सुबुंगौमा। मख'नो गोनांदि BPFनि गयबारि ब्लक आरो गरेस्वर ब्लक कमिटिफोरा मैया हाग्रामा महिलारिखौ आफादनि गाहाय आफादगिरि महरै लानानै मोनसे हाबाफारि खुंफुङो। बे हाबाफारियावनो गुबुन गुबुन दोलोनि UPPL, GSP, BJP दोलोनि सुबुंफोरा 5,000निबो बांसिन सुबुंफोरा BPF दोलोआव जयनिं जाफैदों होनना मिथिनो मोन्दों। बे हाबाफारियाव BPF दोलोनि आफादगिरि मानगोनां हाग्रामा महिलारिया बे हाबाफारियाव गावनि गोजोननायनि मोन्दांथिखौ फोरमायदोंमोन आरो देरहानायखौ फोसावदोंमोन। ब्रैथि रादाबाव दं BTRआव सोलोंथाइ, आबाद, आखाइ शिल्पनि गोबां बिथिङाव बिहोमा होग्रा गासैखौबो बरायनाय अनसुंथाइ होनाय हाबाफारि बानजायदों BTR सोरखारा। BTR खुंथायनि 3थि बोसोरारि फोरबोखौ लोब्बा लाखिनानै मैया चिरां जिल्लानि बिजनी नोगोराव थानाय बिजनी जिल्ला गेलेमु आफादनि गेलेग्रा फोथाराव मोनसे
हाबाफारि खुंफुंनाय जायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', आसामनि केबिनेट मन्थ्रि उर्खाव ब्रह्म आरो MLA, MCLA आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय मेलेमजिबि बिथांमोनहा बाहागो लायो। बे हाबाफारियाव बाहागो लाना आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि 3 बोसोराव BTRआ गोजोन आरो खौसेथिनि फारसे सोलायबाय। लोगोसे UPPL BJP GSP मित्र ज' दोलोनि 3 बोसोर आबुं जाफुंसारनाया मोनसे राजखान्थियारि जाफुंसारनाय। आरोबाव बिथाङा बुंबावदों दि BTRआव टेट क्वालिफाइड बिजाथिफोरनि थाखाय साननैसोनि उनावनो BTRआव 1200 फोरोंगिरिनि मासिनि एडभार्टाइजमेन्ट ओंखारगोन होनना बुङो। बिथां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों दि प्रधान मन्त्रि आवास यजनानिफ्राय गोजानाव थाग्राफोरा गिबि मन्थ्रि आवास बिथांखिनि सिङाव न' मोननो हागोन आरो बुंबावो दि बिजनि बिधान सभा बियाबाव मोनसे मडेल कलेज गायसननायनि थांखि लादों। बाक्सा रादाबाव दं बर' हारिनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि लिरगिरिया साहित्य एकाडेमि बान्था सायख'जादों। बक्सिं सुंद' सल'नि लिरगिरि नन्देस्वर दैमारिया साहित्य एकाडेमि बान्था सायख'जायो। मख'नो गोनांदि उदालगुरि जिल्ला आम्बागाव गामिनि थागिबि नन्देस्वर दैमारिया जिउ सफरनि दाखोन सुंद' सल' बिजाबनि थाखाय सायख'जायो 2023 बोसोरनि साहित्य एकाडेमि बान्था। बिथां नन्देस्वर दैमारिनि जाफुंसारनायखौ साबायखर बावो बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि प्रसान्त बर'आ। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।